बोथोराबो अखाल' जाबाय थाबायलै। बोरैबाबा हाथोंबोलै थान्दाबो मोनोना। फुजानि मालायफोरा माबायदि प्लेनिंथाय आइ डन्ट नो, नाथाय आंहा जेबो प्लेनिं गैयालै बे बाराव। गार्लफ्रेन्डफोरबो गैयाब्रा जुलाफि बायना हरनो, खाथा निमखि बायना हरनो। सोरखौ लोगो हमनो थांनोब्रा आंलाय, रावबो गैजा रोङाबा। आगोलावसो हाथरखि थानायमोनबा मेथाइ नङाबालाय बोरै जानोब्रा, मेथाइखौथ' लाबोखाथारोमोनलां गोसथोनाय टाइमावबो हाबा जाखांनायनि उनावबोलै। दानालाय हाथरखिबो गैखाला, बेबायदि इन्जयमेन्टबो गैखाला गोदोनि बायदि। माथो आरो लाइफआनो बरिंसो जालांलाय लांबाय। लोगोसेथ' आरो सोरजों आखाइयाव आमुयै मुयै बेरायबावनोलै। मालायफोरखौनो नायनांसिगोन आरो उफाय गैया। सनामोन माबोरै दं, मा खबर? दासान्दिथ' मेहेराबो नुजाफैनो हाथ'वाखैमोन लोगोफोर। आङो डाइरेक्टखौनो बुंनोसै, मानो होनबा आंहा जिउआव गोबां खैफोद जानानै दङ। एकदम गोजोन गैयि, सुखु गैयि, फुरा माने टेनसनानो आरोना। सानसे हरसे सोरांनायनिफ्राय लानानै हरसिमहालागै फुरा टेनसनजों दासान्दि भिडिअखौबो हायासै आरोना लोगोफोर। गोसोआनो जेराव माने 1%बो खुसि गैयाना लोगोफोर। भिडिअआवबो माने गोसोबो होनो हायासै, जिरायासैबो। दिनै सानबायखि दसेबाबो आं भिडिअखौ लाबोनानै नोंथांमोनजों दसे थायोब्ला एसेबाबो मोजां मोनगोन खोमा, बेफोरबायदि मोनसे साननानै लाबोनाय जाबाय आं लोगोफोर। भिडिअआ मारै जादों आं मिथिला दै सनामोन। नोंथांमोनजोंबो गोबाव समनिफ्रायनो कानेक्सन जाबाय, गारनोबो हाला आरोना। बिनिफ्राय जिउआवबो गोबां प्रब्लेम, बुंनानै फोजोबजोबनो हाया लोगोफोर। भिडिअआवथ' माथो बुंबावनो। दे होमबालाय भिडिअ लोगो मोनसिगोन ना लोगोफोर। जायखिजाया एसेसो गोजोन मोनबाय बायो खोमा। नोंथांमोनाबो कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर, मोजां मोनोबा। जेबो उसुबिदा गैयाबाथ' आं डेलि माने गोसो खुसियैनो बानायो आरोना भिडिअखौबो। बिदिबो हाथ'थाराखै आं लोगोफोर, हाथ'वाखै। आयो बाबु लक्ष्मण, नों दिनैसो फैनो ओंखारबाय जोंनाव? औलै मादै, माने समानो मिलाया जाबाय थादों। न'आवबो जि खामानि ना दासान्दि। बिनिफ्राय आंबो मोनसे फिसा बिजनेस खालामबाय नालाय, बिदिनो फैसा खामायनायनि थाखाय आरो। दखान गंसेबो खुलिना होनो सानदोंमोनलै आइनो, बेखायनो माथाबो मारिगासिनो आं दासान्दि। माने जेनेबा एखनबा समाव जोंहाथ' सानैल'खा नालाय आइजों आंजों। दखानखौनो गंसे खुलिना होनो सानदोंमोनलां आइनो। आयो एथ' मोजां साननाय बाबु नोंनिया। बिनिफ्राय साबसिन साननायलाय आरो मा थाबावनो, बिमाखौ जे नों एसेबां सानदों। मानोना आइयाबो ओरैनो थास्लायस्लाय दखानाव दसे जिरायबा माबा गावबो एसे मोजां मोनगोन आरोना। खामानियाथ' बारा गैखाया नालाय, आंनो दं। ओरैनो थास्लायस्लाय खुलिना होगोन आं। दखानाबो माबायावनो, गामियावनोलै मादै, न' खाथियावनो जायो। आयो हाबाब दे, मोजांखौनो सानदों नों बाबु। बिनिफ्राय बेबायदि फिसाला मोनबालाय हामा नांबावगौसै। आयै गोदै होनायखौ लोंना लोङा साहाखौलाय? ओइ लक्ष्मण, नों जोंनाव मा खालामफैलायखो? ओइ आइ, नों गैयाबाबो लक्ष्मणा जोंखौ सम सम खबर लाफैबाय थाखायोमोन। आरो फैनायालाय माथो जाखो? आंनो जेबो होना? हो? आलासिखौ बिदि होनो? थां, साया लक्ष्मण बाबुनोबो एसे होफादां कापसे। बेनि आलासि जानो फैफ्लादों नोंलाय जोंनावलाय? साहाखौबो नांलायलामोनलै थुनथुलि, अरजाया फुदुङाबाबो। नोंलाय फुदुंनो बाखादों आं, लोङाबाबो जेबो नङा आरो माथो। हाट हामगौ, आलासिखौ बिदि बुंबाय थानो। थां, गोख्रै साया होफाहै थां। आं आबाखौ थेख्लाखौ बिस्कुट लायनो थिननि। मायंआबो फैसिगोन बियो, बै माबा मोननाव, आदै गेन्द्रा मोननाव थांदोंमोन ना, सफैसिगोन बे, माबा लायनो थांदों मैगं एसे। जोंनावबा सोर सोरखौ फैयोलै नों आयै, थाब थिनहर आलासिया। माला फैलायखो बेलाय मादै? फैदों दाख्लैनो। ओमफ्राय जिबायदि जारला जाबायहाय बाबु, मा बुंबावनो। फैनायालाय गावनो फैदोंमोन, खुसि खुसिलाय फैखादोंमोन। दा आंबो एसे राजि खुसि जाबायमोन आरो। आरे नोंबो बिजामादैखौ गनायबायबा बेथ' जोबोद मोजांनिसो खोथा मादै। थुनथुलि आरो सानाबो फैखादों दा? बावथो फैनो। नै बहा दं बहा गैया, माबा बिसिखौ फन दा खालाम मा खालाम बायदिसिना रागा जोंहरलागासिनोसो, मानसियानो माबा जादों। फन हरबाबो मोजांखौनो रायलायानो। हाब सानासोलाय मा जालायखो? दाथ' बिसोर हेपिसो जानांगौमोन। बिखुनजोआबो मानिलायबायमोन। ओरैनोथ' आंहा दासान्दि जेबो प्रब्लेम गैथ'वा बिसोरजों। माने बेफोरखौ इगनर खालामजोबथ'दां। थुनथुलिखौ बावथ'नो एसे नाजादोंमोन। दाथ' गोरबोलिसो नुजाबावबायना आंजों। हाब मादै मा जादों? साना मानो फैयाखै ओमफ्राय? बाबु हासोरथो मोनथिबावनोसै, हामानोबा फैयासै। ना गावहाबो एबार रागा जोंसैलै, बिखुनजोआ जेरै रागा जोंना दंमोन। आरे रे, हाब बिखुनजोखौनो बेबायदि माबाबाय आरो बे। एसे मोजां बिखुनजोआ राजि जाबाय, फैना खुलुमनांगौसोमोन नोंखौ। नङा होमबा आयै? माबा मादै, राजि खुसि नोंजों रायलायफैनांगौसोमोन दालाय।
बहाथो जाम्बा जानानै थाखोब्रा बेलाय साना मोनथिला दे आरो जावैसोनि खोथाखौलाय मा बुंबावनोसै आरो लोगोसे आं जोबोद दुखुबाबो बेथ' बे जावैसोखौथ' रागासो जोंबायहां आजां गाजांनो नाथाय थुनथुलिनि थाखायबो एसे गाज्रि मोनबाय थादां गोसोखौ ओइ मिथिगौ बाबु थुनथुलिनि साख्रियाबो दानना होथ'बायनो मा साख्रि दाननो नाथाय मानो मादै मानि थाखाय मा जाहोनाव माने जोंना थुनथुलियाथ' एसे मोजां मावबोगासिनो ना माथो होनबावनो दाख्लैहाय न'आव फैनाय दिनखालि फैनानैथ' मानसिया बेखौलाय जेबो माबायाखैमोननो सिदा न'आवल' फैखादोंमोन लामायावल' दसे थादोंमोन सोरखौबा हेल्प खालामदोंमोननो ओमफ्राय दाना बोरै जाखो अखानायै दाना पुलिसबो फैबाय फैनानै गावसिनि टिमनि मानसिफोरा फैनानै बेगाव माबा फैसानो ड्राग्सनि इन्जेक्सननो इदि मोनलांनानै बिदि बायदिसिना दाय मोननानै आरो गाज्रि मानसिजों लिंक दं मा दं होननानै दानना होबायनो आरो साख्रिखौ सोरबा खबर हरदोंनो बेबा सोर पापि गाज्रि मानसिया खबर हरखो जानला मोनलानो दा इदि फाव फान्दायबाय आरो बेचारि थुनथुलि मानोबा बिदि खालामनांगौ जाखो सोरबा मेगन गोसाया जौगानाय नुयोब्ला गाज्रि मानसियाबो बांलाङोहाय बाबु नङा होनबा एकदम राइट मादै गाज्रि मानसिखौथ' बुंनो नांला माने सायाव लोगो जानोसै गोसो सिङाव सुथुर जानानै थानोसै आरोना बेनो उनाव सम फैबोला होख्लायनोसै आरो बेन्दा सोरबा पापिलै आंनि माबा जोंनि थुनथुलिखौ बिदि फासायनाया पाप नांगोन बियो मादै बेनोथ' दा नै बेफोरबायदि समाव फिसाया थानांगौना थानाङामोन बाबु दिनै नोंनो बुंनायसाय अफकर्स मादै थानांगौमोन साना थोद अहाथो जाम्बा जानानै थाखो बिलाय आंलाय सानबायसोमोन सानमोनखौबो गोबाव समनि उनाव बिदि हेपि नुनानै कंग्रेट्सबो होनलांनोसो मोनसिगोन नंबायमोनलां मादै नै आइ जावैसोयालाय दा माबोरै दङ दे आरो आयै आरोथ' जेरैबायदि थानांगौ बेबायदिनो दङ थुनथुलियाथ' साननोबो हानाय नंला जे बिनि फिसाया दा आंनि खाबजायावसो दङ होननानै औथ' आरो आइ दे मोजाङानो बेफोरबायदि जानला मोनला हगारजाया आइ आखायाव फैखानायखौ बेखौ मोजाङैनो लाखि मिथिदों ना येस मम बेफोरबायदिनो खालामगोन आङो आरोथ' सानखौथ' आं हगार हरखाला बिनिफ्राय जोंखौ रावबो हमनोबो हाखानाय नङा आयै मिथिगौ ना ओमफ्राय नै आइ बेखौ नों खाबजायाव लाखिदो होननानै नोङो बेखौ एसे मोजाङै केयार खालाम नङाबाथ' माने बेखौ केयारबो लाखिनांगोन ना जेराव नोंनिबो हौवाना बिलाय बांद्रायबो सास्ति होजानाय नङा दे आइ औ आयै फुजासिमहालागै साना ओरैबायदि माने आं बेखौ बुजायगोन बेबो बुजिगोन जे जों सानैजोंनो फुजायाव बेरायखागोन नायल' नोङो आंनि अनगा बे फुजायाव बेरायनोबो बाखागोन गुबुनजों थुनथुलिखौबो बिदि थाबाय थायोब्ला आंजों सानसेबाबो बावगारलांखागोन बाखि बेबस्थाखौ आं खालामगोन दे आइ खावसेखौथ' खालामखाबायानो बेथ' पुलिसाव दंमोन नालाय बिनिफ्रायबो बोखारखाबाय थुनथुलिखौ औ आयै थुनथुलिया मानि इसेबां खुसि मोननो जेराव आंनि सानखौ आंनि खुसिखौनो बे सिनानै लादों बे थुनथुलिया बिनि माने साननि जिउआव फैयाबाथ' सानाथ' आंखौनो लाखागौमोन ना ओं आइ बेनो गासिबो प्लेनखौनो चौपट खालामना होजोबदों नाथाय एबार नङा आयै बहालाय आरो राजि खुसि जाबाय बायनोसै जोबनोनो थाङा जानायफोरानो आरो बेखौथ' आं बारा फसायखाबावासोमोन लान्जाय गोनां मानसि ना जावैसोनिया बेफोर गासैलै मादै माथो बुंबावनो दे नोंसोर मिलायलायनानै थाबानो जाबाय दाथ' हाबायानो जाबायबा माथो खालामबावनो थुनथुलिजोंबो रायलायलांगोन आं बिसोरा गोसोआ दुखु मोननानै दङबा नोंजोंबो थङालि बाङालि रायलायथारोहाय बाबु मा होनबावनो मानसि मोजांखौसो सिनायनो रोङाहाय गथ'नि मेगना माबा आरो मोद्लिसोना जानला मानलाखौसो फसायब्रबो नालाय बिबो गावसो मिन्थिसिगौ आरो गावनि संसारखौ गावसो इदि खालामनानै लादों आं हले जेबो बुंलाहाय गावसोर मोजाङै थायो ना मा थायो आंनाबालाय फैबालाय राजि फैयाबालाय गावसोरसो मिन्थिसिगौ बुंला आं जेबो बिदि होनना मोनथिथारामोनलां मादै आइ एम सो सरि दे बाबु आं बैयाव अमा आदार हैनोसै दे नों जिरायथ' साना गैला फैयासै माने बहाथो दं बेलाय जाम्बालै जाम्बा दा बिखुनजोआ एथ' मोजां लेंहरबाय फैयासै आरो गावहानो थोर जेबो नङा दे जायखिया आंनि थुनथुलिनि साहा फुदुंनायखौ माने थुनथुलिनि साहा फुदुंनायखौ दिनै मोनलोंलांसिगोन खोमालै जेबो नङा लोंनानै थांसै आरो माथो ओरैनोथ' मोनलोंफेरखायाखैबो थुनथुलिनि गारमा गाराम चाय फुदुंनायखौ बावनानै थाङाखै दाबो नोंखौ गोसोआव दं दाबो रोमै रोमै मारै मोनथाय गाना
촌철이만 너프이빌라 가운이 너무 프이네 베디 스무는 एकदमबारे बिसोरजों जेबो कानेक्सन गैयै बायदिखौनो मोनथारा गोसोफोरानो उसुखुथु उसुखुथु जालाजोब्बायलै आंनिया फारसेथिंजाय आंनि जबाबो सेस फारसेथिंजाय सानाबो आं फैया फैया मोनथियालै सान नोंखौ माथो नोंबो आंजों रायलायाबा आंबो रायलायबाय थानो दरखार सानला मोनसेथ' फुजानि बोथोराव बेसेबा मोजां साननानैसो फैदोंमोन आं आइमोननावबो आइयाथ' नै जेबो बुजायनांगौआसै दा आरो नोंखौसो उल्था गाज्रि मोनफिनबाय आइयाबो मोनखासिगोनखा आंनाबो रागा जोंबाथाय जोंबाय जुदासोलै बाराखौबा गावबो एथ' बिदि एरा एरा खालामदोंबा आंलाय मानो खालामनो हाया नामा आङो हो सान आं मिथिगौ नों गोसो जानानैसो खालामखादों गोसो जानानै नों एथ' बिदि खालामदों आंखौ मा सानदोंमोन फुजायाव बेफोर गासैबो फेलेंसो थांसिगोन नङा नङा नोंनि थाखायनो बे बारनि फुजाया आंनि थाखाय मोजां जानाय नंला सान गासैबो गाज्रि जाजोबसिगोनलाय बिनिफ्रायथ' सोरनिबा गाज्रि नोजोर नांखो आंखौ फान्दायग्रायाबो सोर मार बियो सानसेबाबो दिरुनगोन आं बे मानसिखौ औ आइ जावैसोआ मोजां मानिबाथ' मानिबायसै मानियाबाबो मानिखानांगोनानो उफाय गैखाया बेनाव औ आयै आरो जेब्ला साना जोंनि खोथाखौ मानिगोन ना आङो ना आयै जोबोद खुसि जाखागोन बै सानाव ओरैबायदि खुसि जागोन आं सान आंनि आबा जोंहा हेपि फेमिलि थागोन औ आयै दाबो आङो जोबोद खुसि थारैनो साना जे आंजों दङ आयै आइ एम सो हेपि बास नोंसिनि हेपि फेमिलिखौ नायनो बेसेबा गोबाव जाबाय बे मेगना नेनानै दङ दा फुरा जानो थांगासिनो आइ मोजां केयार खालाम आरो रावबो गुबुननि नोजोर दानांथारथोंसै आंनि फिसौलायाबो बिफानि खुसि मोनसिगोन बावला र' औ आयै बेनोथ' बे साना जुलि खालामाबाबो नोंहा सानाव फुरा मोन्थाय दं आइ औ आयै बेनिखायनोथ' आं गुबुनजों रावजोंबो हाबा जायाखै सानखौ नेना दं सानजों जुलि जायोबा आं बेजों बिराद हेपि थागोनथ' मोजां संसार जालांफिनगोन जोंहा औ थुनथुलियालाय मा जोंहाथ' साना फिसालायानो दङ दाथ' दुखु जागासिनो खोमा बियो जाथों जाबालाय मा साना नोंजों थांगोन आंहा आंनि मोननांगौ मोन्थायखौसो लानो नाजादों बेवहाय रावहाबो मेगन सानांगौ खुनु खोथा गैया सासे बिफाखौ गावनि फिसालाजों खाथियाव लाबोनो नाजादों बेथ' आंनि थाखाय खुसिनिसो खोथा आबायाबो माने सानाबो नायल' फिसालाखौ नुबोला लासै लासै बिनि गोसोआ मोजां जालांगोन आइ नाथाय खबरदार आबौआ बारा जों जे बेफोरबायदि जबरदस्ति दोनदों मादों बेखौ मोजां मोनथिनो मोननाय नङा जेब्लाना साना बिनि सिगाङाव फैयो अब्लाना ओरैबायदि सानखौ नोङो बेबायदि खालामखा जे जोंहा फिसौलायाबो बिफाखौ गावनो फैदों बायदि मोनो मिथिबायना येस मम जागोन दे उफ गोलोमलायबायलै अखा हाबाबो माथो बोथोरा ओइ बिमा नानि आबा सोमला ओइ बहा दं गोख्रै फैजोबद' नोंसोरनि थाखाय आं मा लाबोदों नायफैद' ओं आफा मा लाबोदों ओं आफा आरे फैजोब्बाय नोंसोरो ओमफ्राय मामिया बोरो आइयाथ' जिसो सुदोंलै आफा ओमफ्राय मा लाबोदों नों जोंनो बेयाव मा दङ ओं आंनो हरग्रोना आफा मा लाबोदों नों जोंनो लाबोखादों दा लाबोदोंलै मामि नोंसोर गासैनोबो लाबोजोबदों आङो थैज हम र' ओमफ्राय हरगोन ना आङो सासे बयनोबो लाबोखादों फुजानि माबा लाबोदों आङो नोंसोरनो ड्रेस मा लाबोदों आफा आंनो सुनिया थैनो रोङिया माबा गावनो मा लाबोदों लायबावनो आदा सोमला जोंनोसो आफाया मोजांसिन लाबोखादोंदां बेनोलाय अफा लाबोबाबो समायनो दिनै बेलाय माबा थरगनसि बायदिखा समायखाया बेनो जेखि लाबोआ ओमफ्रायथ' जोंहा मोजांसिनखौ बासिनानै लागोन औ नों थिगखौनो बुंदोंलै मामि मिलिसा ओरै फैनाय आया आफाया बेखौसो लेंहरग्रोबावबाय माथो औलै आदा ओमफ्राय दा जोंहासो मोनाबा मोजांसिनखौ बे बासिना लाग्रोबा बिदि जेबो जाया आं दोङो ना औ आफा नों आंनोबो मा लाबोदों न' मामि नोंनोल' नङा आं बयनोबो लाबोखादों नायनाय बेखौ नों नायनायग्रोदो दे आदा जोंनि नाम्बारा माला फैनांगौ मा आफा बे ट्रेस नामा आंनि थाखाय गस्ला गोदान औ मामि नोंनि थाखाय गस्ला गोदान आरो हामाबाना साइजआ माने आं सोलायफिनगोन बुंखादों दखानदारखौ नों आंनो खोन्थाबानो जाबाय दे मामि दा गाननायना नायनायलाय हामो ना हामा मोजां नंगौना नङा ओं जागोन आफा
ओमफ्राय जोंनालाय आफा नों आंनो माबा गस्ला टि-शार्ट शार्ट ओमफ्राय लंपेन्ट जुथा बेखौ लाबोदोंना लाबोआखै ओमफ्राय आब'नोल' होग्रोबाय नों जोंनोलाय बोरोथो आङो आंनि ड्रेसखौ नायनो लुगैथारबाय औलै मामि औ आबा नोंनोबो लाबोदों ओरै फैदो नोंसोरबो ओमफ्रायथ' आं फसायनाय नङाबा नों आंनो फैसा हरफिननांगोन आफा आं आइजों थांनानै लायफिनगोन आगै आफाया जों बयनोबो मोजां मोजां लाबोखागोन बियो ओमफ्राय मानो फसाया जानांगौ नोंसोरबो नायनायदो माखौबा खुसि जादों नोंहा फसायनाय मोनबा जों आफा माबायदि जागोन गावबागाव मेगननि नोजोरियाना आब' मामि फसायगोन दे मानो फसाया जानो नोंसोरनिखौबो नायनायदो न' बाबासिमला बे नोंनि आगैनि ओमफ्राय मामिनिबो दं आबैनिबो दं अके आं बयनोबो लाबोखादों दा ओमफ्राय आफा आंनोथ' बै परिनि दालायथो फुथलायाव गानना परिनि बायदि ड्रेसा बेखौसो नांगौमोन आंनो फ्रकखौ हे मामि दे नोंबा फसायनोबो हानाय ना आं लाबोनायखौबो नायनायलाय ओमफ्रायो फसायथाराबालाय मामिजों थांना लायफिनगोन दे ओं आं हरदो होमबालाय नायग्रोनोसै मामि मिलिसा दे नोंनिखौ गाननानै नायदो थां नोङो दे ओमफ्राय आंनो खिन्थाफिन दे फसायदोंना फसायाखै दे जागोन आफा ओइ बिनि ड्रेसा मोजांबाना जोंथ' मोजां मोननाय नङालै बे फसायनाय बायदि मोनबाथ' ओंलै आदा बेथ' खालि दुखुल'सो मोननांगौ मारै बे खुसि मोननो हानो मिलिसाया आरो जोंनि न'निफ्रायथ' गेट आउटसो जानांसिगौ बेयो थाबैनो र' जों बिनि फुजानि बे रंजासोदोंना ड्रेस गोदान मोननानै दाथ' खुसियानो बादलावलायगोन बियो बिनि खुसिखौ जों एथबांबो माबा गोबाव दोनाथ' होमबा मा खालामगोन आदा र' आं दंना मिहिरखौ आङो दिनै लेंहरथारदोंमोनलै फैना फैयाबा फैगोनदांलै मानो फैया जानो फैगोन बुंदोंमोनथ' बियो बा फुजानि ओमफ्राय मालाय जा लोगोफ्राबो बाहेरायाव थांसोदों शपिं खालामहैसोदों ओमफ्राय आंबो लायनाया लायखांबाय दख'नाखौ गांसे थेवबो मानोबा गोसोआनो गोजोनासैलै मिहिरजों दासान्दि बारा रायलायनो मोनथारासैना बेखायनो खोमादां आरोबा फुजायावथ' मालाय लोगोफ्रा बयफ्रेन्डजोंल' बेरायगोन बुंखाबाय माथो माबा आंहालाय ओमफ्राय सोरजों बेरायनांगौ दे मालाय बिस्राथ' माबा फिल्मबो नायगोननो आंहाबा मा खालामगोन सोरजों बेरायनो आंनि लोगो बेस्टियाबो मालाय बिस्रा बयफ्रेन्ड फैगोननो आलासि जाफैगोन आंबो सानदोंमोन फुजायावहाय मिहिरखौ जोंनाव लिंहरगोन बाजैजोंबो जेनेबा मोजां रायलायनाय जाखाजोब्बायमोन ना गैया आदाजों आइजों रागा जोंना केन्सेल जोंहा जुलाफि जानायनि सिमां दंथारोमोन आंहाथ' लोगोफोर थाबाबो जाबायमोनलै लोगोफ्राबो साला बयफ्रेन्डजों बेरायबा आंहाबो उसुबिदा जायोना आरोबा दख'नाखौथ' जानला मोनलासो बासिलाबायबायलां जोंहा नानि उरायनायासो बा दख'नाखौ बेखौ नांगौ ना मार एसे दाम गोसानिखौसो बायबावबाय आसलसो मानसियानो नै आइ अखाफोर ओं आयै हा बे मैगं एसे दङमोनहाय माबा लाबोदोंमोन आङो बेखौ सायनाय नोंदियाबो अमा बेदर लाबोदों बेखौबो एवहरखादो ओमफ्राय बाजैया संनो बुंदोंमोन माथो दहाय आयै बाजैखौलाय मा आसा थांदों बे मोनसे बेलेग खामानियाव आं थिनहरदों हाब आयै नों एथ' खामानियाव बाजैखौ बहा थिनहरखो बे नोंदानि थालिर बागानावहाय थालिर बिलाइखौ हास'नो थिनहरदों आङो आयै बाजैया बेखौ हायो नामा ओमफ्राय बाजैखौ मानो थिनहरखो आरोबानो आदाया खामलायानो होखादोंनो खामला लानायजों मा खोथा खामानिखौ मावनांगौ नालाय मावनांगौ फैसा सेबारो बेसो बुङो दा मावनोसो हाया जाबायगोन अबावबा नोमबाजैया अनखांदों इसिबांनो नोंहाबो थेवबो अयनायलै आयै नोंना मावथों मावनांगौ नालाय मावनांगौ ओरैनो आबानि बागाना दासो मोजां जाहांदों हा बे खामलाफोरजों जमा जमा मावफायाबा एसे एनै एखनबा नों दा थांबाय एखनबा नोमबाजै थांबाय मा दं बेयावलाय थांबायानो थाथों आरो खामानि नालाय खामानि थोस बोरैबाखा आयै नोङो ओमफ्रायथ' बे मैगं हानोखौ नों उरायनांगौ थिननो हायामोन अबा उरायनाखौ मोननोसै नै नोमबाजै बै खाथिनि बिबाजैया बेजों खानाय बोजानो थांदों मालाय बिउटि पार्लारावबो बोजायानो आरो अफार होदोंबाबो दाम गोसा होननानै मालाय बिबाजैया खमनि बोना होदोंनो बेखायनो थांबाय आरो मालाय थांथों सिख्ला मानसि देलायनायल' बेबो गथ'आ सासे खामानिखौथ' उदाय रोंखाया दानिफ्रायनो देनांबा मा मावनानै जागोनसै बेलाय दे बेफोरखौ सिन्था खालामनाङा हा मालाय रोंलांगोन उनाव नोंहा बे मैगंखौ सायनानै ओंख्रिया एवफैग्रोदो अमा बेदरा गोगोम जानोसै दिनै आरामनो आरो बै सेंग्राया फन हरबावदों नामा दा हमखाहाय आइ बारा हमबाय थानाङा ओंसो माबा अबावबा बाजैखौथ' मानो थालिर बिलाइ हानो खोन्थाहरखो दे आइ बाजैयाखि हाबाय बायो बेखौ आदानि बागान आदाया मिथिगौमोन आरो खामलायानो होखादों माबायदि थाय आयाबो